बिथांखौबो बयबो साबस्क्राइब खालामना हो मोजां बुंना होदोब्रा बैसागुनि बयनिसिमबो जोबोद गोजोननायखौ बावहरबाय बे समावहाय आङो ओमफ्राय आदैनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना हो सायख'गिरि बिथांमोनखौ आङो बेखिनिखौ बेखावनानै आङो होनो सानबाय आरो लोगो लोगोनो आङो बे खैथाखौ हास'नानै बेखावनानै होनाय जाबाय सारिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बे समाव सारखौ बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखायबो आं सारखौ खावलायबाय बे बादायथिलि खाथियावहाय फैनानै थाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय Hi guys, welcome back my YouTube channel, Didem Vlog YouTube channel निफ्राय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबाय उदालगुरि टाउननि खाथियावनो जेनेबा 1 नम्बर साबकथि माने नं 1 साबकथियाव रंजालि बैसागु जोंहा खुंदों बे रंजालि बैसागुनि मोनसे नुथायखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो आखायाव लाबाय गाइसमोन जायफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसे जायफोर गोदानफोर बिसोरो साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै सापर्ट खालामनानै होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुनानै होखादो आरो लोगोसे जायफोर आंजों दंबाय थाखायो बिथांमोनहाबो आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो कमेन्टआव लिरना हरदो माबायदि मोनदों बेखौनो बुंनानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय nibya मोसाबाय थाथार
जोंहा 20 मिनिट जाबाय आगानसे सिगाङाव फैगोन बे समावहाय आं बिखुं नाम्बार 10 नोंथाङा फैनांगौ बिखुं नाम्बार 15 बिखुं नाम्बार 16 बिखुं नाम्बार 17 दे बिखुं नाम्बार 18 बिखुं नाम्बार 19 बिखुं नाम्बार 21 बिखुं नाम्बार 22 बिखुं नाम्बार 26 बिखुं नाम्बार 27 दा बे समाव जोंहा खैजन जाखो जोङो Bwisagu Mwsa